Finally guys, nay Gwrbw Kungur kau lagi manbai. Besang lagi set deh melo kau lagi manbai. Cina mihir wak sini dang bulu dang. Gumbai. Ya. Menambai. คนนี้ไปยังเหมือนเชียกือมา Septa. เหมือนเชียพี่มาในมือดื่มจุบไหน Nay guys, जोंहा फुंनि जानाय हाबाफारिया सोलिगासिनो. अमा बिथै बायदिसिना जों जाबाय आरो ना. गोथाव नै जागासिनो गासिबो आदैमोन जादों मादैमोन जादों गासिबो बाबुमोनबो जादों आजामोनबो नानिमोनबो नै जागासिनो दं गासिबो जागासिनो दं हो. दा हाबाफारि बायदियैनो थांबाय थागोन. ओइ गाइस जोंना टमेट' बेखौ टमेट' बुङो जोंना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय बानलु बायदिसिना पियास हादों नै आयंआबो पियास हागासिनो दं नै मादैमोनहाबो बुहुद खामानियाव बेस्थ' जानानै दंथ'यो गासिबो नै आलु थालु हादों मालाय मादैमोनहा नै कफि जिरदों सोरबा कफि सायदों बायदिसिना नै नानिमोनहाबो नायगासिनो दं मादैमोनहाबो नै गासिबो आलु बायदिसिना हागासिनो दं आरोना दैमुनि हाबाया दिनै हाबाफारि बायदिनो थांगोन मोजाङै मोजां अखा थमलेट माने नै जों दस्रा बेस्थ' खामानियाव थांसै आरोना सुबाबो नै जों ओंखाम संनाय बायदिसिना आं माबा मोनसे बुस्थु नुबाय नै बेखौ मा होनो बेखौ नैबे शेक होनदों मा शेक बेबा मोनथिया आंबो ओमफ्राय नैबे ओंखाम मोनजोब्बाय आदैमोन नैबे बेदर बिखा बिथै आरो नैबे अमा मेहेरवारि थाब फै गासिबो संगासिनो दं जागासिनो दं जोंहा आदैमोनहा बिराद खस्थ' मावगासिनो दं आरो ना नै आदैमोनहा दङ बिराद खस्थ' मावगासिनो दं आदैमोनहा जाग्राफोरखौबो नै खस्थ' गैयै जाग्राफोरखौबो खोन्थानोसै नै जा खस्थ' जागासिनो दं बिसोर दे जाबाय था दे गासैबो लागानो हो जानाया जानायल' ओरै बै सासे फैदों जादों बा मोजालायबाय होमबा लागानो हो फुंनि जानाय आरोना जागासिनो नै हौवा गोदाना खुसि थारलै हनै लोगो मोनबाय दे लोगो फाइनालि जों लोगो मोनबाय आरोना बिराद गोजोननाय मोनदों ब्लग बानायदों Oh my god आदा मेरखौ लोगो मोनदों Yes guys जोंबो क'क्राझाराव फैदोंमोन नालाय फंबाय दिमुनि हाबायाव फैदों आदा मेरा आदाया फैनानै मा मोनदों दिमुनि न'आव फैनानै आं डाइरेक्ट गायो सबनिफ्राय स्पेशल भिडिअ'आ 2022 नि भिडिअ'आ नैबेनो जागोन मानो होनबा आं नोगोद मोसागोन दैमुनि हाबाया आं सबसे बांसिन मोसागोन बेलेगाव एसेबां क्ल'स गैया दैमुनि हाबायाव आं एसेबां क्ल'स दं जेरै गावनि फेमिलि आं दैमुनि फेमिलिखौ गावनि बायदि मोनो आं बांसिन मोसागोन माने ओमफ्राय जों एन्जय खालामदों दिनै क'क्राझारियानो दङ बेखौ दोनथ' ओरैजाय बेखौ दाननानै जाबाय जय लर्ड अफ पार्टी जय बर' हारिनि जय दिमुनि हाबानि yes Finally guys, nay Gwrbw Kungur kau lagi manbai. Besang lagi set deh melo kau lagi manbai. Deh melo kawan kau orangau kek hagen. Jengha besang lagi set meherwari dong. Ara besang lagi set jengha nay bundu dong. Besang lagi set suburas dong. Nay, nah
Gwrbw Kungur जों Sampai dengan mana Gwrbw Kungur लोगो मोनबाय एकदमबारे जस फुल जस नोंथाङा फैनानै नुयो एकदम मोजां मा बुङो मा मोजां आरोना माने बहुत मोजां मोजाङानो आरो गैबावला मोजांनि आरो मोजांसिन माने जोबथा मोजां माने बेजों मोजां लोगो मोनलायनाय जाखायो औ लोगो मोनलाय फ्रिजावथ' आरो बारा मोजां मोनो आरोना मोनलायबाय थादों जेब्लाबो नङा होमबा आदायाव गाज्रि माने बेबायदि लोगो मोनलायबाय थानांगौ माने नङा होमबा धर्मास लोगो थाबाय हा लोगोनो नामा ओइ जाहाथे नै मेहेरवा खिफिनो गां बोलो होदों मोनामबाय खननै होबाय आं मोनसेया गोमास सेप्था मोनसेया खि माने मोदोमजोबनाय India ka number 1 body spray pro Dian berapa bro? Oh, Dian dong, karya bila. Nggak bener kan ya? सिगाङाव जुदि Oh, बिसोरो आंखौ जिबनाव गारलाङो दिनै oh. get lost Get lost. Oh, जुदि बियो आंखौ दिनै गारलाङो yes. get lost Get lost. जुदि दिनै बिसोर आंखौ गालाङो Oh, get lost yes. get lost बुजिखाबाय ना 15 सेकेन्ड आं टाइम होगोन Oh, 15 सेकेन्ड आं टाइम होगोन oh. come back Nah,